आरो सिबिनायखौ नोंथांमोन भिउवार साफ्रोमनोबो जासि हरग्रोनाय जाबाय। एक्सुवेलि आङो नै दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान नैबे लाइभआवहाय लाइभनि गेजेरजों मोनसे गोदान भिडिअ' बा एक्सप्लर खालामनो सानबावबाय नैबे लाइभनि गेजेरजोंहायनो आरोना। स' दायो बेवहाय बिस्थिबार मोनानिफ्राय दायो बेवहाय मोनसे नैफोरबायदि आरोना जाय बिथांमोना बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना नैबे आमटेका पुर्निमा फोथारावहाय फैनानै नायफैनो हागोन। बेवहाय दाहाल ओमफ्राय बियो सानबोलावरि नामा थैसाम बर'नि थै नैबेबायदि फिल्म दं बेवहाय मोनब्रै फिल्म बेयो दानि बिस्थिबार मोनानिफ्राय बियो फिल्मा दायो स्टार्ट जासिगोन। एक्सुवेलि खाथि खालानि बर' फिल्मखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोना निस्सय नायफैनो हागोन आरोना। आं एसे सिङावहाय थांनानै नोंथांमोननो एसे देखायहैनोसै आरोना स्टेजखौहाय। दानि आरोना फैगोन बिस्थिबारनिफ्राय बेवहाय दायो नैबे मोनब्रै फिल्मखौहाय बिथांमोना देखायनो दायो साखाफारा जाबाय। फंबायमोना बुंदोंमोन दि आंखौहाय आदा एसे भिडिअ' बानायफैदो होननानैहाय ओमफ्राय आंबो समाखौनो होनो हाया जाबाय थादों आरोना। एक्सुवेलि जेन'बा आं मोनसे लाइभ होगोन बाहाय बे लाइभआनो थिग जाजोबखाय नालाय ओमफ्राय बे लाइभ होनानै आं एसे फोरमायना होगोन नैबेबायदि बुंदों आरो ओमफ्राय दिनैहाय लाइभ होनाय जाबाय आरोना। ओमफ्राय पेन्देलाखौ बानायगासिनो दङ नै बिथांमोना बेफोरबायदि आरोना। बियो जाहैबाय आमटेकानि पुर्निमा फोथार। एक्सुवेलि बे फोथारा दायो फिसाल'सो आरोना सिगांहाय एसे गिदिरमोन ओमफ्राय एक्सुवेलि ओरैहाय बैयो नैबे न'आ जाहैबाय अडिट'रियाम न' नैबेयावहाय दायो बिराद गिदिर मोनसे अडिट'रियाम न' जानो थांगासिनो दङ। ओमफ्राय बैयो थाग्रा ओमफ्राय बैयो आमटेका हाइ स्कुल एम इ स्कुल ओमफ्राय बैनो जाहैबाय बेनार ओमफ्राय बेवहाय सावथुननि बेनार दङ नामा आलदा आरोना। ओमफ्राय आं दाहाय एसे देखायबावगोन ओमफ्राय नै ओरैहाय मावगासिनो दङ एसे फारियै देखायनोसै आरोना। बिराद गिदिर लुदों दे हलखौबो। हाब माला कमप्लिट जाबावनांगौ जाखोलै बिस्थिबारनिफ्रायनो दा नै बेफोरबायदि आरोना नै खागासिनो दङ। बिराद गिदिर खाबाय नै बानायगासिनो दङ पेन्देलखौ। एक्सुवेलि बेवहाय गान जागोन दे रायजोफोर बेवहाय सिनेमा देखायगोन आरोना। बिस्थिबार मोनाबिलिनिफ्राय दायो बेवहाय सिनेमा देखायनो बिथांमोना साखाफारा जाबाय। बेखायनो नोंथांमोननि गेजेरावहाय एसे नैबे लाइभनि गेजेरजों एसे सावरायनो सानदोंमोन आरो। पेन्देला मावग्राफ्रा अन्य हारिसो ओमफ्रायो एसे कन्टेनाखौबो रावनिफ्रायबो सोंना लायाखिसै आङो ओमफ्राय गावसोरनो बुंना होदोंमोन दाखालाय आदा एसे भिडिअ हगारदो इउटुबावहाय जाहाथे एसे सापर्ट मोनो जोंनिबो सेंग्राफ्रा होननानैहाय। ओमफ्राय एक्सुवेलि आङो लाइभ हगारना होनोसै होननानै आङो दिनैहाय हगारना होनाय जाबाय आरोना नैबे बेलासि समावहाय। ओमफ्रायो एक्सुवेलि आङो दायो टिकेटनि दामाखौ बेसेबां लागोनथाय आं एसे सोंहैनि आरो दा नोंसोर एसे खोनासंनानै लादो आरो। बहाय सियारबो दं नामा आदा ने सियारनि बेसेबांथो दामालाय 100 जागोन। आदसा होमब्ला सियारनि दायो फिक्स जाथ'वाखैनो ओमफ्राय हायावनिथ' 100 जागोन साइसआव ओमफ्राय दा बेवहाय मोनब्रै सिनेमा ने आदसा नै दायो नैबे आदाया एसे फोरमायना होबाय आरोना मोनब्रै सिनेमा जागोन बेवहाय। ओमफ्रायो सियारनिखौ दामाखौहाय बिथांमोना दाबोनो गावसोरजों रायज्लायथ'वाखै आरो लोगोफोरजों ज'नो फिक्स जायाखै आरोना। ओमफ्राय हायावनो 100 थाखा जागोन आरो। ओमफ्राय एसे देखायबावनोसै आङो हलफ्राखौहाय नैबेफोर जागोन आरोना नै
ओमफ्राय एसे खिथाना हरदो आदा ओमफ्राय मालानिफ्राय स्टार्ट जागोन बिस्थिबार 10 थारिख बेलासिनि 3टानिफ्राय आच्छा लादों मोनसे फिल्मखौ खेबनै देखायगोन नामा हायोब्ला बिदिनो सानदों आच्छा हायाब्लाथ' मोनसेयानो थांबाय निस्सय खोनाखाबाय आं दहायबो बुंबोखाबाय माने दानि बिस्थिबार बेलासिनि 3टानिफ्रायनो बिथांमोना नैबे सिनेमाखौ देखायगोन ओमफ्राय ओरैनो आदा फार्स्टआवहाय मा फिल्म देखायग्रो नोंसोरो बर'नि थै आच्छा दायो आदाया बुंबाय नै दायो फार्स्टआवहाय बर'नि थै बे फिल्मखौ देखायगोन ओमफ्राय जाय बिथांमोना खाथि खालानि लोगोफोर जाय बिथांमोना बर'नि फिल्मखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ एसे सापर्ट होफैदो जाहाथे बिथांमोन नोंसिनि सापर्ट होनायजोंनो बिथांमोनाबो एसे आवगायनो हानाय बायदि आरोना ना मा होनो आदा ने सैथो दा ने औ नायलायनांगौ गावजों गाव आरोना ओमफ्रायो आंथ' मा होनबावनो आरोना नायफैलादो आंबो आंनि भिउवार्स लोगोफोर खाथि खालानि फाथाबारि ओरै आइलेण्ड बागमारा ओरैहाय साखाथि फाखाथि खैला मैला आंनि भिउवार्स लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै एसे नायफैनो हागोन आरो ओमफ्राय एक्सुवेलि फिल्माथ' बिराद हिट गोजाखा ने आदा ने हेभि गोजा दा ओमफ्रायो बे दाखाल राबिनि मा फिल्ममोनलाय इयो राबिनि फिल्मा मा फिल्ममोनलाय इयो राबिना थैसाम 2खौ माला देखायगोन 10-11 सुक्रुबाराव जागोन नेक्स्ट फिल्माखौ जाहैबाय माने बिस्थिबार फार्स्ट बेलासिनि 3टायावहाय देखायगोन जाहैबाय मा मोनलाय आदा फार्स्ट बेलासिनिया औ फार्स्ट बेलासिनि मामोनलाय फिल्मा बिस्थिबार फार्स्ट बेलासिने बिस्थिबार फार्स्टने बर'नि थै ओमफ्राय बिनि नेक्स्ट सुक्रुबार बेलासिने थैसाम 2 राबिनि बिथांमोना बिराद हेभि फिल्म लाबोदों आरोना निस्सय नायफैनो हागोन आरो जोंथ' बिराद माने बे फिल्मखौहाय बेंगालर बा ओरैहाय अल आसामावनो फेमास जाखाबाय जानायालाय होमब्लाबो माने जों ओरै जोंनि माने सा एरियानि मानसिफ्रा बे फिल्मखौ दासिमहालागै बांसिन नायाखै आरो आंबो एसे नायनो गोसो जादों माने बिनि फाव बिनि एक्टिंफ्राखौ एसे नायनो गोसो जादों आंबो एक्सुवेलि इयुनावहाय नायनोसै नामा नैबेबायदि सानदों आरो आं मबाइलाव ओंखारोब्ला नायनोसै नामा नैबेबायदि सानदों आरो ओमफ्राय स' लोगोफोर एसे नोंथांमोना फैनानै एसे हेफाजाब होफैलादो आरोना नैबे आमथेका चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमथेकानि ओरैहाय बेवहाय साहा माने दायो बेवहाय मोननै फिल्ड दङ दे बैयो हाइ स्कुलनि फिल्ड बिराद दा बेवहाय मालाबा बल खेलाबो होनाय जायो बे फिल्डआ जाहैबाय बे प्लेग्राउन्डआ आमथेका हाइ स्कुलनि ओमफ्राय नैबे ओरै साहाजोंहाय बियो पुर्निमा फोथार होनो आरो एक्सुवेलि दायो बे फोथारा बिराद फिसा जाबाय जेरैजोंबो न' लुजोब्बाय नालाय ओरैबो नैबेहाबो दायो अडिट'रियाम न' जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो बे फिल्डआ दायो सेबजोब्बाय आरो बेफोरबायदि आरो नै नायलादो बेबायदि खेबसे स्रायै देखायबावनोसै आरो आं खेबसे बुंहरबावनोसै दे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आमथेकानि पुर्निमा फोथार एक्सुवेलि दायो बेवहाय बिथांमोना बे गामियारिनि बा गामिनि साखाथिनि सेंग्राफ्रा ज' लोगो लानानैहाय बेवहाय दायो बिथांमोना दुर्गा फुजाखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना बेवहाय दायो बर'नि फिल्म बेखायनो बिथांमोना साखाफारा जाबाय ओमफ्राय आं डेटखौ बुंबावनोसै फार्स्ट डेटना माने फार्स्ट टाइमाव बिसोरो बिस्थिबार बेलासिनि 3टानिफ्राय बिथांमोना देखायनो आखायाव लादों नैबायदि बुंदों आरो एक्सुवेलि बेवहाय मोनब्रै फिल्म दङ आं एसे नोंथांमोननि गेजेरावहाय एसे बेनारखौनो एसे देखायबावनोसै आरोना एक्सुवेलि माने बांद्राय नायफेरा नालाय फिल्मखौहाय ओंखायनो बारा गोसोआव थायाबो जालायलाङो आरोना अब्लाबो आं खेबसे नायनानैहाय बेनाराव नायनानैहाय नोंथांमोननो एसे देखायहरबावनोसै आरोना ओमफ्राय फंबायमोना बुंबाय थादोंमोन नालाय भिडिअ बानायलै आदा भिडिअ बानाय खेबसे होननानै एक्सुवेलि भिडिअखौहाय गावसोरनि बुंनाय माथिला गाबोनसो बानायनांगौमोन आरो भिडिअखौहाय ओमफ्राय आंनिबो समाखौ मोना जाबाय थायो आरोना
ओमफ्राय आं फारि स्रायै देखायबावनोसै आरो बेनारखौ लोगोफोर नायना लादो दे। नै बेनो आरोना बेनारा नैबे दाहाल ना मा होनो, ओमफ्राय बैयो सानबोलावरि, ओमफ्राय नैबे थैसाम 2, ओमफ्राय बैयो बर'नि थै। ओमफ्राय बिथांमोना फार्स्ट फिल्मखौहाय नैबे नैबे बर'नि थैखौहाय बिसोरो गिबि खेब बिथांमोना आमटेकायावहाय देखायगोन। ओमफ्राय बिनि सेकेन्डआव देखायगोन जाहैबाय बिसोरो नैबे सानबोलावरि नामा नैबेखौ सेकेन्डआव देखायगोन बिसोरो। ओमफ्रायो सेकेन्डआवहाय नैबे थैसाम 2खौसो बिथांमोना देखायगोन बायदि मोनदों आङो। फार्स्ट टाइमाव देखायगोन बिसोरो बैयो बर'नि थै नामा, बर'नि थै नैबे फार्स्ट टाइम जागोन दे। ओमफ्राय नैबे सेकेन्डआव देखायगोन बेखौ थैसाम 2खौहाय। ओमफ्रायो बेफोरखौ माला देखायगोन बेखौ आं बुंथ'ला, आं एसे सोंनानैबो लायाखिसै बांद्रायबो। स' लोगोफोर एसेखिनिल'मोन आंनि भिडिअ'आ। ओमफ्रायो नोंथांमोना साखाथियाव थानाय लोगोफोर नोंथांमोना निस्सय नैबे आमटेकानि पुर्निमा फोथाराव फैनानै नोंथांमोना बेलासिनि 3 रिंगानिफ्रायनो बिथांमोना भिडिअ'खौहाय देखायनो साखाफारा खालामबाय। ओमफ्राय निस्सय नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आरोना। एक्सुवेलि बेवहाय दामा जाहैबाय हायावनो 100 थाखानो, ओमफ्रायो सियारनिखौ बिथांमोना दासिमहालागै माने ज' जानानै रायज्लायथ'वाखै आरोना, 150 थाखासो लागोनबो बेफोरबायदिबो होननाय खोनादों आरोना आङो, गावसोर बिदिबो रायज्लायदों आरो। स' लोगोफोर दिनैनि लाइभखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय।